आरो जोंनि आगोलनि जिखिनि आबै आबौ आदै मादै जोंनि गेजेराव दङ आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आब्रुथि, बे आब्रुथिजों जोङो दिनै बिथांमोनखौ मान होगोन। आरो बे मान लानो जोंनि गेजेराव रायजोजों मुं हरजानाय आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों खावलायजानाय आरो बावैसो उनाव बिथांमोनखौ जोङो मान बावगोन। आरो बे जि आब्रुथि, बे जोंनि जि सोदोमस्रि, बे सोदोमस्रिखौ जोङो लाखिनो थाखाय जि जोङो बोर लागोन बा गिदिरा उन्दैनो जि बोर होनाय, उन्दैया गिदिरनो जि मान बावनाय बा सिबिनाय खुलुमनाय, बेखौ नाजावगोन आरो बेखौ होगोननि गासै बे गंनै गामिनि आबौ आबै, आयं आयै, आनै बेबायदि सोमोन्दोनि। आरो बेवहायनो जोंजों जोंनि जि हारिमु, बे हारिमु जोंनि दामनाय देनाय, जोंनि मोसानाय मुसुरनाय, बेखौबो आगोल फारसे लांनो आवगायनाय जोंनि जोहोलाव जोहोलावजो आरो गासै जथुमनाय रायजोफोर, बे समाव आंबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागो बोथोरनि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय, अननाय मोजां मोननायखौबो बावहरबाय। बियो मोनसे जारिमिनारि सान, जाय जारिमिनारि सानखौ गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे साखाथियाव थानाय फरायसालिनि फोथाराव खुंफुंदों। आरो बेखौ जोङो मोनसे मिंमां ओनसोलनि सिंनि एबा गगामुख दख'रानि खुंथायाव थानाय मोनसे सोदोमस्रियाव जोङो सोना लानो हानांगोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिखायनो मोनसे सोदोमस्रि बोखांनो थाखाय, जोंनि आब्रुथिखौ मोजाङै लाखिनो थाखाय सेरखाय बेरखाय गोसारनानै थानाय बर' माहारिनि जि नेमखान्थिफोर, बे नेमखान्थिफोरखौ मोनसे इउनिक खालामनो बा इउनिक खालामनो नाजानायनि जि मोनसे हाबाफारि, बेबो मोनसे। दा बेनि गेजेरजों जोङो दिनै बैसागो बराय फोरबो, बे बराय फोरबोखौ खुंदों। आरो बर'नि जारिमिनाव बा बर'नि जि जारिमिन, बिखौ जुदि जों नायगिरहरो, बिखौ जुदि दानि जोलैफोरा फरायनानै नायो, आगुनि जि जोंनि सुबुं सम्पदफोर, जोंनि जि डक्टरेटफोर, बिथांमोना लिरनाय बिजाबफोरखौ जुदि जों फरायोब्ला जोङो नुनो मोनगोन जोंनि जारिमिना बोरैमोन। जोंनि जि सोलिलांबाय थानाय जि खान्थि, बिखौ नायोब्ला जोङो नुहुरनो मोनो, जोङो मिन्थिना मोनो, जोङो एसे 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 दोरोदलांगासिनो दङ। आरो बे दोरोदनानै बियो गुबुन महर लाहैनो लामा लालांनायखौ नुहुरनानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानांगौनि थाखाय फोसावदों। आरो बिनिखायनो दख'रा आफादा बे हाबाफारिखौ मावदों। आरो दिनै जाय जाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि, बे बिबानगिरिफोरा बेवहाय बाहागो लानो गोनां जादों। आङो साबायखर जासिगोन बारग' दैदेनगिरि बिथांमोनाबो, जायफोरा गोसो गुदुं, दासिमबो जोंखौ नागाराखै। आरो बिबान दैदेनाब्लाबो, बिबान लायाब्लाबो, जायफोरा बर' हारि आरो हारिमुखौ मोजां मोनो, बिनि थाखाय बिथांमोना जोंजों दंफायो आरो इयुनावबो थाफाबाय थागोन, बेखौ आङो हास्थायगोन। थ' बे समाव आङो खोब बुंबाय थानो सानाखै। दा जोङो दिनै जुदि फैयोब्ला जोङो बैसागोनि बाथ्राखौ रायलायालासिनो, जुदि सावरायालासिनो थायोब्ला जोंनि इयुन जोलैया मिन्थिनाय एबा बुजिनायाव एसेब्लाबो खम जागोन, बेखौ सानो। दा बेनिखायनो जोङो जिखिनि बाथ्राखौ फिरफिला दैखांनाय समाव जोंनि दख'रा आफादनि आफादगिरिया बुंबाय, दा बेखिनि बाथ्रायानो जोंनि गुबै बाथ्रा। दा बेवहाय। जोङो बैसागो होननानै बुङोब्ला बर' माहारि एबा फ्रायानो गोबांथार फालियाब्लाबो जोङो बिखौ मोननै रोखोमै फालियो बा फालिनायखौ मोनबोदों होननानै जोङो फरायनानै मोनबोदों। दा बे मोननै होननानै बुङोब्ला जोङो बिखौ बुंनांगोन जे बैसागुखौ जोंनि सैत्र मासनि जि जोबथा सान, बे सानखौ चित्रावलि होननानैबो जोङो समाव बा जोंनि आगुनि बिजाबफोराव फरायनानै जोङो मोननो हायो। आरो बे सानावनो जोङो मोसौनि बैसागु बेखौ फालिनाय जायो। थारैनो बैसागुखौ मोननै, मोनसे मोसौ बैसागो आरो मोनसे सुबुं बैसागो होननानै जोङो मोननो हायो। आरो मोसौ बैसागुआव जोङो दिनै फुंबिलि समावनो मैया मोनाबिलिनिफ्राय रेडि जानाय जिखिनि मुवा बेसाद नांगौ, जोंनि बर' सुबुं बा जोंनि सोदोमस्रियाव जों जे बिफां लाइफांजोंबो सोमोन्दो दं, जों जे फिथाइ सामथाइजोंबो सोमोन्दो दङ, जोङो जे गोबांथार मुवा बेसादजों सोमोन्दो दङ, बेखौ फोरमायनो आरो जोङो बेयाव फोथायनाय बियो जोंनि मुलिनि थाखाय जायो। आरो बे मुवा बेसादफोरा, बिफां लाइफांफोरा जोंनि गोदो गोदाय आजै आजौमोननिफ्राय फैनाय आरो बिनि जि गोखै, बिनि जि गोखा, बे फिथाइ मैगंफोरनि जि गोबाब, बे जोंनि थाखाय जोंनि देहाजों सोमोन्दो गोनां आरो जोंनि हारिमुजों सोमोन्दो गोनां, जोंनि सोदोमस्रिजों सोमोन्दो गोनां जाग्रा जामुं। आरो जोंनि न'खराव जोङो बिखौ गायनानै जोङो जि आबहावाखौ लायो, बेनि अनगायैबो बिखौ लाबोनानै जोंनि दरखं मोखाङाव, जोंनि नांगोलायाव, जोंनि बाथौ मोखाङाव जोङो बिखौ आरो थुथाबनानैबो जों जे जोंनि जि फोथायनाय, जोंनि जि हारिमु, जोंनि जि सोदोमस्रि, बेखौ जोङो लांफाबाय थानो नागिरो। दा जोंनि माने माखासे बिफांफोरा, जेरै जोङो रायदोंखौ गोबां खामानियाव बाहायो, दा मोनसे खामानियावबो बाहायो। दिनै जोङो रायदोंनि जि बिलाइ बा बिजौ, बिलाइनि जिखिनि बिजौ, बेखौबो लाबोनानै जोंनि लाव, फान्थाव, बांग्रिंखब, हालदै, बे थुनाय जि माला, बे मालायाव लगायदेरनानै बेखौ मोनसे माला बायदि खानानै जोङो जे दरजा मोखाङाव दिनै थुनानै दोनदों, बेयो जे बेसेबां जोंनि गोसो गोरबोजों सोमोन्दो गोनां आरो बियो जे जोंनि मोनसे हारिमु। दा बेखौ जोङो ग्लबेलाइज मुगायाव लांनो हानांगोन। बेखौ जोङो दानि जि कम्पिउटार, इन्टारनेट आरो दानि जि जोंनि गुगोलाव जोङो जे बिजाब महरै फरायनो हानायनि जि राहा, बेखौ जोङो खालामलांनो नाजानांगोन। दा बियो बेसे गोथौ सोमोन्दो जोंजों, बियो जोंनि थाखाय बिराद साननो गोनां बाथ्रा आरो बेखौ जोङो लांफानो हानांगोन। दा जोङो जोंनि जि मोसौ थुखैनायनि जि नेमखान्थिफोर, बे नेमखान्थिफोरखौ जुदि जोङो नायो, अब्ला जोङो जोंनि जे आगुनि नेमखान्थि, बे नेमखान्थिजों थाङालासिनो जोंनि दानि माखासे मोसौ थुखैग्राफोरा गुबुन रोखोमै मेथाइखौ खननानै लाव फान्थावजों मोसौखौ थुखैयो। दा बेबायदियैनो जुदि सोलाय सोलाय थांबाय थायोब्ला जोंनि आगु आरो गुबैया बहा थागोन? मानोना जोङो मोनसे सम मोनदोंमोन, दुलाराय बर' सुबुंनि जोंनि जि राव। रायज्लायनाय डायलेक्ट, बे रायज्लायनाय जि डायलेक्ट रिंसार, बे रिंसारानो ओनसोल ओनसोल गुबुन गुबुन जालांबायमोन। दा बिखौ जोंनि जि बिजों, बे बिजोङासो मोनसे महराव होबाय। दा थिग बेबायदिनो जोंनि जि मोसौ बैसागो फालिनायनि जि मोसौ थुखैनायनि मेथाइ, दाजा बिफा बलद बायदि जा, बारि खनायाव एम्बु बंगोला बेबायदि जा गेदेर जांगिला, जि सोदोमस्रि बेखौ जोङो लांबाय थानो हाथों, बिनि मोनसे गोसो गोरबोजों हास्थायनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।